बे समाव सासे देहा नोरजिया लिरगिरि सुबुंनि खौरां फोसावनो लादों जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों। बे गेदेमा लिरगिरियानो जादों चिरां जिल्ला रौमारि ओनसोलनि पलासगुरि गामिनि बलित चन्द्र ब्रह्म। खोमा खोनाला मोदोमा थोथोर बोथोर, थेवबो नाथाय बे लिरगिरिया जिरायना थायाखै। बर' थुनलाइ सोरजिनाय आरो जौगाहोनायाव थांखिया गावनि गोथौ सानस्रिजों सुजुनाय सल'मा, खन्थाइ, रायथाइफोरनि गेजेरजों बर' हारि समाजनि जेंना आरो गोरोन्थिखौ फोसाबनाय। बे बिथां लिरगिरिया दिनैसिम गोबां सल'मा बिजाब दिहुननानै फोसावबाय, थेवबो गोबां मानसियानो बिथांखौ सिनाया जानो हागौ। बिदिब्ला फै जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांनि बिबुंथि आरो बिथाङा खौरां बिजोङाव मा फोरमायना लादों मोजाङै मिथिना लानि। फिनानै नोंथांनो बिजिरनाय उनदाहा सल'मा बिजाबखौ बेखेवनाय जाबाय। बे बिजाबनि गेजेरजों फरायसालिफोरखौ मा बोसोन होनाय जादों? बेनि बोसोना उनदाहाया माने फिफाखौ सनमान होनानै खामानिखौ मावनांगौ। फिफाया रायब्लाबो अनसिङो बिमा बिफाया, दा बेखौ गाज्रि मोननानै थांनो नाङा। बहायनो बियो बुजायोबा हेल्प खालायोबा खामानि बहायनो जागौमोन, फरायनो मोनगौमोन। खिन्थु गोदाव सोराव मालायनाव थाहैनाङामोन, बिदि आरो बियो उनदाहाया। ओमफ्राय दिनैसिम गांबेसे बिजाबफोर साफायना दिहुनखो आरो मा मा? बे गांबा बहनबाय। जेथो, उनदाहा, बरहाट, गोरोन्थि, ओमफ्राय उनदाहाखौ बुंबायना? औ जाबाय। गांबा जाबाय, जेथो, उनदाहा, ओमफ्राय जिउ दावहा, बरहाट, ओमफ्राय गांबा जानांगौ ना? जाबाय जाबाय। बेयाव गांब्रैल' दं। बहाय नोंथाङा बिजाबखौ दिनैसिम गांबेसे बेखौ गांबा लिरबाय, बेखौ खिन्थाबाय। ओमफ्राय नोंथाङा नोंथांनि बिजाबफोरखौ अनसायनो फरायगिरिखौ मा खावलायनो सानो? बेखौनो जाबाय माने समाजखौ संस्कार खालायनांगौ। गाज्रिखौ गाज्रि होननानै नेवसिनो नाङा, मोजां खालायनांगौ समाजखौ। आरो शिक्षाखौ जोंहाथ' जाथियाथ' बिदिनोखासैमोन आगोलाव, दासो जाबाय दाबो नांलाय खमलाय। बे नांलाय खमलाय गैयाजासे जाथिखौ उन्नतियाव गोजौआव लांनांगौ, बेनि उद्देश्यआ। ओमफ्राय नोंथाङा गांसे सल'मा बिजाबखौ लिरनो बेसे गोबाव सम नाङो? बे 6 मास to 1 बोसोर बेनि गेजेराव, बिदि आरो। ओमफ्राय नोंथाङा मा रोखोमनि सल'मा बिजाबखौ बांसिन लिरनाय जादों? बेथ' बेखौ लिरखाबाय आं, माने समाजखौ संस्कार खालायनाय बांसिन। गाज्रिखौ मोजां खालामनांगौ, मोजांखौ मोजां लानांगौ, बिदि आरो। ओमफ्राय बे मोनसेया दुखुथिया होननाय। दुखुथिया माने मानसिफोरनि अबियन्दि बे बिब' फंबाय सानैल', ओमफ्राय मावरिया जाबाय। बिब' फंबायजोंनो संसार जालांनानै ओमफ्राय बिब'आ हाबा जाबाय, खिन्थु फंबाया उनाव मा जाबाय, दस्रा हाबा जानानै फंबाया हिनजावा गाज्रि दाहोनाफोरजों खारलांबाय बियो। ओमफ्राय बियो सम्पतिखौ मोनसे मठ मन्दिर बायदि खालामनानै माबा खालायो बियो, बयनो बे फुजारि जाना थाबाय, माने समाजखौ बेंनो थाखाय। बेबायदि माबा मा होनो बेखौ, माबाया दुखुथियाया, बिदि आरो। ओमफ्राय माबाया उद्देश्य शक्तिया बै रन्जु हाजरिकाखौ मिथिबाय, खोनाबायना? 200 भास्कर लिरनाय एफा एनै फरायबोदों। ओमफ्राय मोनसे लेखायाव नुबाय आङो बर'नि एगेन्स्टनि खोथा, बेखौ लानानै बेखौ लिरदों, उद्देश्य शक्ति। बेखौ अहा भाषायाव बहनगोन।
आरो दंबावोमोन हाला लिरनो हाला गोदोना बारा जाबाय बेबायदि सायो गंनो हाया सायो गंनो हाया उन्दुबा जेबो जाया साइकेल सालायनो हाला थाबायनो हाला बे सायो ओरै साजोबो मुलि जागासिनो दं जेबो जाया भगबाना माला लाङो ओमफ्राय ओरैनो आयं ओ मा टाइमावहाय बांसिन मोजां जायो खन्थाइ लिरनो थाखाय रायथाइखौ लिरनो थाखाय नोङो खन्थाइखौ निर्जन समाव खन्थाइबो दङ उनाव बुंदों खन्थाइबो गां 10 खानसो दङ खिन्थु प्रकाश खालायाखै बे बै हाइ स्कुलाव लिरनाय ओमफ्राय कलेज लाइफआव लिरनाय गोजा दा माबायदि समाव लिरोबा मोजां मोजां पइन्टफोरा ओंखारबोयो निर्जन रावबो गैयै समाव सिरि मोनायाव हारसिङावथ' रावबो थाया उन्दुजोबो बै समाव हेला गंबाय लाबाय ओइ जा चित्तरन्जन मुसाहारि जा बुंदोंना बे बुंनाय बायदि जे फाउन्टेन लाबाय लेखा लाबाय ओंखारलांबाय फारि फारि आसरित गावखौनो गाव आसरित मोननांगौ आरो अट'मेटिक ओंखारलाङो ओंखारलाङो ओंखारलाङो